नोंसोरखौ दा बाराबा आमायसो खिन्थागोन दहाय आगै थुलि दहाय खदाल आगै थुलि खदाल आरो खालामथारालै आगै थुलि जों नोंखौसो बादिलायदोंमोनलै आगै थुलि आं सिरि जाखो ना खाम जाखो नोंसोरजों बादि जानो नै फानसि गालिखौ मोनगोना आयै दावदै गला मासि गोथाव खिफिदोंलाय आयै ब्रेंगि सिदेर लांबायसो नामा बेलाय नाफाम बिदै खैसिब ब्रेंगि हामा गोदों फावलाय बेलाय ओइ खामानि मावनाया बिदिजो मा फावलाय सब समय खेलाजोंल' दिन थाग्रा बै खनाथिं बेरा बायनानै दङ मा मार फाहामै नङाबा दानो मोसौ हाबोजोबथारगोन ब्रेंगि ब्रेंगि जुलि आं नोंखौ सानसे नुवाब्लानो उन्दुनो ओंखारनो रोङिसो जालांबाय मा जाखोथाय मा जानो खर'आव साननायावबो एम्फौ नांजोबबाय आंबोथ' नोंखौ सानसे नुवाबानो उन्दुनो ओंखारला जुलि सानो गोसोआ बै समाव नोंखौ खाथियाव मोनोब्ला मोनगोन आं नोंनि खोथाखौ एबाराव आइजों रायज्लायसिगोन नों माबोरै बुंगोन आं ओरैबायदि बुंगोन आयै नों जुलिखौ माबायदि मोजां मोनो होमब्लाना आइया बुंगोन जोबोद मोजां जुदि नोंसिनि आइया आंखौ मोजां मोनाब्ला जुदि हाबाखौ आंजों लानो मोना होनोब्ला मा मोजां मोना हाबा लाहोआ आइया आं जेखौ मोजां मोनो बेखौनो जोबोद मोजां मोनो मिथिबाय आं एखनबा गिखांनाय फैयो रेन्दाव जुदि जोंनि मोजां मोनलायनाया मोगथाङाव बेरखाङाब्ला आं सोरखौ नायनानै थानो जुदि जोंनि मोजां मोनलायनायाव बेफोरबादि जाथाय जायोब्ला आं जिउखौनो दान होगोन जुलि नङाब्ला गुबुन फारसे नोंखौ दोनखारलांगोन रेन्दाव उन्दैनिफ्रायनो मोजां मोनलायबोनाय हांमा थायोब्ला थोद जाम्बि नों बेफोरखौ दानो दा सानथ'नाय रेन्दाव बेयाव नुजाफैनाय रायजो राजाफोर जों मानो गावखौ बेखार सानना लायो बेखार माने मा बेखार मानेथ' अलसियासो जोंनि जायगायाव गोबांथार जायगा दङ जाय जायगायावनाखि आबाद जाया मा जाया बेबादि दं दा बेफोरबादि जायगायाव जोङो थालिर बागान खालामनो हायो जोङो बेफोरबादि जायगायाव जोङो रबार बिफां गायनानै जोङो लाख लाख रां खामायनो हायो आरो जों बेबायदिनो हर्टिकालचार एबा फिथाइ सामथाइनि गोबां बागान जों खालामनो हायो बेफोरबायदि खामानियाव रिन्दाव मा लिरोमोनलाय नाजायो नामा बसुमतारी आच्छा दे रिन्दाव बसुमतारीया सासे जोंनि ओनसोलनि सासे आदर्श सेंग्रा बिएससि पास खालामनाय बियो फार्स्ट क्लास फार्स्ट डिभिजननि फार्स्ट पजिशन लादोंमोन बियो खिन्थु बे साख्रि नागिराखै बियो मा खालायदों जोंनि बे ओनसोलनि जेसेबांनाखि बेखार सेंग्राफोर दङ बिसोरखौ बियो खौसे खालायदों बियो कअपारेटिभ ससाइटि दानो थालिर बागान गायदों बियो जेरावनाखि एखेबारे बे जायगायाव खुनु खेथि बाथि जाया दा नायदो दिवा दिवा जिबायदि थालिर बागान गोजौ माननि गोजौ थाखोनि बा आधुनिक जायनाखि
आदब खायदा बेफोरखौ बाहायनानै दिनै आबाद दैखांदों जायनिफ्राय दिनै लाख लाख रां खामायदों बे ससाइटिया आरो बेखौदि बिसोर मावदों बेवहाय जोंनि सरकारनि गोबां हेफाजाब मोनदों सरकारनाव बेबायदि आसनि दङ बेबायदि सेंग्राफोरनो बेखार सेंग्राफोरनो कअपारेटिभ ससाइटि दानायफोरनो बेबायदिनो मावना जानायनि बेबायदि गोबां आसनि दं रां मदद होनायनि आसनि दं मानो साख्रि नांगौ जोंलाय बेनिखायनो जोङो अलसिया जालाबायनो एबा गाव गावखौनो बेखार सानालासिनो जों बयबो आबाद मावनायाव जों गोसो होनांगौ आरो बेनि गेजेरजोंनो जोङो हादरनि जौगानायाव जोङो बयबो बाहागो लानांगौ बेखिनिखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों जय हिन्द रायजोफोर जों हारिखौ खौसेथि आरो जौगाहोनोब्ला रोङैखौ सोलोंनांगौ आरो रोंनायखौ फोरोंनांगौ दिनैनि मेलाबो एसेयावनो जोब्बाय दे जुलि जोंहा बे थालिर बिफांखौ सानैजों गायनि सारि सारि जोंनि गोसोआ रंजाखांदों जों जाबाय दानि जुगनि मेंनो रोङै मावथि हान्जा मेंनो रोङै मावथि हान्जा आं जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा मावथि सेंग्रा आबाद मावग्रा मावथि सेंग्रा बिफां लाइफां सारि सारि सोमखोर मिथिंगा गाबगादों बिफां लाइफां सारि सारि जोंनि गोसोआ रंजाखांदों जों जाबाय दानि जुगनि मेंनो रोङै मावथि हान्जा मेंनो रोङै मावथि हान्जा
जाबोला उनाव बुजिगोन बैसो जाबोलासो खाफाल हमनांगोन मावगोरा मावखि सेंग्रा आबाद मावगोरा मावखि सेंग्रा आंबो जाबाय दानि जुगनि बेंनो रोङै आइजो सिखोला आबाद मावगोरा आइजो सिखोला बिफां लाइफां सारि सारि बिफां लाइफां सारि सारि जोंनि गोसोआ रंजाखांदों जों जाबाय दानि जुगनि मेंनो रोङै मावथि हानजा मेंनो रोङै मावथि हानजा नै बिमा नों खोथाखौ खोनादोंना खोनायाखै बबे खोथाखौ जोंना रिन्दावा खुदिरामनि फिसाजो जुलिजोंसो मोजां मोनज्लायोनो गोबां मानसिनि खुगानिफ्राय खोनाबाय आं दालाय माथो खालामबावनांगौसै बिसिनि मोजां मोनलायनायखौ बोखानांगौ लासिं सिं बे रिक्साबालानि फिसाजोंनो हाबा होनां दिनै खैरो बिथां फैगोन बिथांनि फिसाजोखौसो आङो बिहामजो लाबोगोन गथ'खौबो लाबोफागोन नामासै गथ'खौ लाबोथ'नाय नङा गावसोर बोराय आरो बुरै सानैजों फैग्रोनो नागिरदों सिनारि आइ दिनै नोंदानि थाखाय आलासि फैगोन थां नोंदाखौ खिन्थाहैथां बाजै गोदाननि खबर नामा आफा औ खिन्थाहैथां आं जोबोद खुसि आफा फाग्लि आदा दिनै बाजै गोदाननि खबर फैगोन बि हेपि प्लिज सिनारि आंहा गोसो गैया बाजै जुलि थानायखाय थाङाबा आफाया गाज्रि मोनगोन थु माबार थगर नोंथां सफैबाय गोजोन्थों सफैबाय गोजोन्थों जिरायदो गोजोन्थों खुलुमबाय जिरायदो नोंथां सिनारि आइ साहाया लाबोदो जाबजुबसो जाबाय नोंथां बेनो नोंथां आंनि दुइसिन फिसाया खुलुम हामबाय दे आइ राननानै होदो दे नोंथां लोंलायदो गथ'फ्राबा साबसे जाखो दाउथु जराफोर बायदि हिनजावसा सासे हौवासा सासे सानैल' ए नै बेना आंना फिसाया हामाथ' सनमानबो लादियानो आं सनमानखौ लागोन आफा नाथाय आं नोंसिनि साननायखौ जाफुंहोनो हानाय नङा रिन्दाव जों मन्दिर लुनो खुन्थिया गायसननायखौ बुखुना गारनो सानदों नङा मा नों आंनि बिखायाव जोर हाबनानै दोननो नागिरनायाबो बे नोंनिनो पलिसि आफा आं मिन्थिगौ नों सोरजों मोजां मोनज्लायो नाथाय खबरदार बे निहात रिक्सा सालायनानै जाग्रानि फिसाजोखौ आं जेब्लाबो बिहामजो हिसाबै गनायना लानो हानाय नङा मिथिबाय बे नोंनि सनानि न'खराव नोंबोदि अराय समाव मर जानानै थानो हागोन बे नङा आफा रिन्दाव नों जोबोद गोरों जाथारबाय नङासै प्लिज आदै आरो मादै आंहा मोजां मोननाय दंखायो आं नोंसिनि साननायखौ जाफुंहोनो हानाय नङा मोजां मोननाय होननायाबो खम नङा नोंथां बिदिब्ला
जों थांलायलायदिनि थाथ'लायदो बिदिब्ला उनाव बुजिया बे बिदिब्ला उनाव खबर लालायलायनोसै नामा नोंथां? दे बिदिब्ला थालायदो दे थांदो खुलुमबाय लेखा रोंदों बिमा बिफानि मान सनमान जादों आयै बिमाबो गोदो गोदो गोग्लैनानै दं हनै 프랭기 मोखांसो मानसावगोन फैदोलै सिख्लाय नों रिन्दावखौ मोजाङै बुजायदो बुजायसेयावबो जुदि मानियाब्ला जुलिखौ थांनानै गाज्रि गाज्रि रावजों रायहैदो गोसो थोलायनाय होनदोंहाय जायखौ गोसो होदों बेनिफ्राय साबसिन आरो माथो दंबावो आरो नों बेखौ खर' दैखांहोबावदोंसो रहाय मा हांगा दावरा हाय थरलि थरलि आनै साहाया दुंबायबा लाबोदो माथो दारि लालायगानो ना हौवा जानो गोसो दंमोन बियो सिख्लाय आरो दावखुमैनि खामानि जाथारगोन बियो र' नायगोन आं नोंसोर थलिखौ मा खालामना फैया थांनाय मानसिया गावगासिनो दङ खामानि मावनाया बिदि जायो एबाराव खनसे नोंसोरो बेबादि खालामबावोब्ला नोंसोरखौ होखानाय जासिगोन मिथिबाय 프랭기 मोखांसो मानसावगोन रिन्दाव मा आयै नों मोजां मोननाय सिख्लानि नामा मामोनलाय आफा जुलि आयै आं जुलिखौ जोबोद मोजां मोनो आयै आं मोजां मोननायखौ नोंसोर मानो मोजां मोना आयै मानो मोजां मोना जानो फिसा मोजां मोनो आंबोथ' नोंनिनो बिमा ना आयै आं जुलिखौ नङाबा रावखौबो हाबा खालामा आयै नों जुलिजों रायलाय आयै बिनि राव बिनि आखल बिनि महर जोबोरैनो माहि आरो गोमोथाव आयै जागोन फिसा आं नोंनि मोजांनि थाखाय मावगोन
जुलि मादै फैफेरा जोंनि न'खराव र' मादै जिरायथ' आं साहा फुदुंहैनि नाङा मा फैफेराबाखि फैनाङा जुलि आं नोंनाव मोनसे खोथासो सोंनो फैदों नों कि फिननाय होगोन मादै गोसोनि अनगायै जों बायदि गोरिबा मा होनो हानो आं हमनो हायासै मादै नों मा सोंगोन नों रिन्दाखौ दिनैनिफ्राय बावलांनांगोन रिन्दाव होननाय नोंनि गोसोआव फेरलेबसेबो थानो मोननाय नङा नोंनि गोसोआव रिन्दावनि सावगारिखौ नों दिनैनिफ्राय हुखोमोरनानै गारनांगोन आं रिन्दाखौ बावनो हानाय नङा मादै जायजों आं उन्दैनिफ्रायनो मोजां मोनलायबोदों बे मोजां मोनलायनायखौ नों सुनामिनि महर लानानै बुस्रांदासान मादै बुस्रांदासान बिदिबा नों आंनो मानो खोथा होआ नोंनि खोथाया फेरलेबसेबो बेसेन गैया नामा फिननाय हो जुदि आं फोरखौ बुङोबा जोंनि मोजां मोनलायनायखौ मानो बोस्रांनो नागिरदों मानो आंनि गोरबोनिफ्राय रिन्दावखौ सेनानै लांनो नागिरदों मानो जोंनि मोजां मोनलायनायनि मन्दिरखौ सिफायनो नागिरदों जवाब हो माबार जवाब हो नों सासे नेहाद रिक्सावालानि फिसाया माब्लाबाबो आंनि बिहामजो जानो हाया बेखौ मिथिखा आयै जुलिया मा बुंखो नों जुलिखौ बावदो फिसा मा बुङा आयै जुलिया आं नोंखौ मोजांनि थाखायसो बुंदों जुलि नों आइनि सिगाङाव मा बुङा नोंखि आंजों हाबा जाया थु नों आंजों थु मोजां मोननाया थैनाय थांनाय जेखौबो गिया हगार जुलि दिनै नों मा जादों जाय मानसिया आंखौ दसे नुवाब्लानो थानो हाया नोंनि गोसोनि आसनाव आंखौ जेब्लाबो जायगा होयो दिनै नों मोजां मोननाया गाहाय गोजौ धोनि गोरिब जेबो बुजिया जुलि थु नों आंजों थु आं थाङा रिन्दाव आं नोंखौ मोजां मोननानैनो गाबै थैनांगोन जों सानैजों गुबुन जायगायाव थांगोन रिन्दाव आं नोंखौ दुखु होनो बायो आं नोंखौ मोजाङै थांनानै थाजानो लुबैयो थुदो जुलि जोंनि मोजां मोनलायनायखौ मन्दिर फारसे फोरमायहैनि रिन्दाव दानिया जों देहाखौ राफोद खालाम हाबाय सोर हाबावो जोंलाय थु दस्रा बेरायहैदिनि हनै नांगौखौनो बुंदों नङा माथो फै बा हेर'आनो हेर'इन बेसे समायदों मेरगम नोंसिनि आखला दासिमबो एसेबो सोलायाखैना सोलायनो ना बारायनो रिन्दाव नोंसोर बादि दादागिरि गुन्दागिरिया नैबेनि खाथियाव जेबो नङा मिथिबाय हेय नों गुन्दागिरि ना जों गुन्दागिरि गुन्दा नङाब्ला नों मानो हिन्जाव लाना बेरायदों मेरगम सार हनै बुलायलायदों होसो माबोरै होसो kalau bawa rumah surga
नोंथाङा आंजों एखे समावनो फरायफानाय रिन्दों नङा होमबा? अ सरि नोंथाङा दाहाल? औ गोजोन्थों नोंथां। सार गुन्दाफ्रा बोरैबा खारखोमालांजोब्बाय सार सासेबो हमनो मोनाखिसै। बे मानसिफोरखौ नोंथाङा सिनायोमोन नामा? औ नोंथां बे मानसिफ्रा जोंनि गामिनि बारा गोजान नङा। मुङा मेरगम दाखोन आरो हाब्रु आखुफ्रानो जोबोद गाज्रि नोंथां। औ माय गड बे मानसिफ्रानोमोन आंखौ आथिं हेबनानै खोख्लैनानै खारनाया। नंगौ नामा? औ नों जुलि नङा होमबा? नंगौ सार बिसोरनो लजिंआव थानाय समावबो गुन्दागिरि खालामहैदोंमोन। दिनै गबावबाय दे बिसोरो। आस्सा नोंथां थांलायदोनि माब्लाबा बेरायहैनाय जागोन। बुंनायल' नङा नोंथां थांथारनांगोन। सार सार नोंखौ लोगो हमनो सोरबा साथाम सेंग्रा फैदों। लेंबो। सार बिसोरनो। मा नांगौ नोंसोरनो? लाखियोब्ला जों नोंथांनाव थानो फैदोंमोन बस। सिगाङावनो इन्टारभिउ हागोन दा बुलायनो? हागोन बस। 아유. बाबरे दिनैनिफ्राय नों आंनि आगदा आखाइ जानांगौ। रिन्दावमोननि न'आ बेनोमोन नामा? औ फै हाबफै।
फै फैदो जिराय नों आदा रिन्दावखौ माबोरै सिनायो आं नोंसिनि दा रिन्दावजों एखे कलेजावनो फरायनायमोन आं दा पुलिस इन्सपेक्टर साख्रि मावो आं आदा रिन्दावनि बिनानाव आंनि मुङा सिनारि आं देग्लाय एचएस फाइनाल होगोन आंखौ आइ आफा आरो आदायाबो जोबोद अनो बास जोबोद गोजोनबाय आङो आदाया दसे जिरायथ' जागोन आफा आइ जोंनावनो आदा रिन्दावनि लोगो गिदिर आलासि फैदों सोर गिदिर आलासि बेलाय इन्सपेक्टर आइ इन्सपेक्टर पुलिस इन्सपेक्टर थुदोना माबारायै आं साहा लांगासिनो थु आलासिखौ आं आइ सिनारिनिफ्राय एसे मिथिबाय आं रिन्दावखौ लोगो हमफैदोंमोन आरो बियो दासान्दि न'आवनो थाथिराखै बे गैयाब्लाबो जों दङ ना अबयसे अरजाया साहाया लोंदो सिनारि आइ थां बे दाउला खासिखौ सिथानो थोनैदो नांथ'ला नामा आदै आंहा 10 बाजियाव डिउटि दंथारो जालांदो आदै दानो मोनगोन नांला मादै आदै आं थांनोसै माब्लाबा फैफिनसिगोन बिमा हाबाफोर जाबाय बायाखैब्ला बिजामादैसो फसायबायमोन आं बेनाबाथाय मिथिया हसिया अरे जुलि हा माखौ रागा जोंलायखो प्लिज जुलि नोंहा मा जादों सोरखौ जों नंदों सिनायगारा सासे सेंग्रा सासे सिख्लानि आखायाव दां लाजिया प्लिज जुलि आइ लाभ इउ आं जुलि नङा होनदों अरे बुहुदसो लोगो मोनबाय नामा बिखौ जुलि आइ आं नोंसिनि मोजां मोनलायनायखौ मिन्थिगौ आइ नाथाय रिन्दावनि बिमा बिफाया दि जोंफोरबायदि गोरिबखौ मुगैयो आइ केसेरबारिनि नों बारसे गावदां बिबाराय नोंखौ मोजाङै मोजां हाबा जानाय नुलांब्लासो जोंनि गोसोआबो गोजोनलांगौमोन आइ नंगौ आइ नोंखौ दुखु जानाय नुयोब्लानो नोमानि बेरामाबो बारा जायो आइ हो नोंसोर मा जादों मानो मोखां सोमसोम जुलिया दिनै बहाबा थांदोंमोन नामा गैया आयं बियो जेरावबो थाङाखै सोरखौ जुलि नंदों सिनायगारा सासे सेंग्रा सासे सिख्लानि आखायाव दां लाजिया बिदिब्ला बियो सोरथोमोन बिलाय नोंसोरो जेबो सिन्था दाखालाम आं दिनै जुलिखौसो न'आव लांनो फैदों नाथाय नोमा नोम्फाया आं बारजों गेलेमनाय गोरलै बिफां नंला आयं आंहाबो गावनि आथिङाव गसंहानाय गोहो दंसै फै जुलि जारौ बिमा दा जारौआ आलासि जाहैनाया थाब सफैयाब्ला एसे खबर लाहैब्रबदो आं अफिसाव थांसै आयै फाग्लियाखौ दासो बिफाया रायखांदोंमोन आयै आंखौनो सोरबा सिनायगारा जुलि होनानै आखायाव हमनानै बोदोंमोन आंजों मेगन गिदिर फेदेरनानै आखाइ दाखुनानै आं जुलि नङा होनजादोंहाय सोर सेंग्रामोन सिबिलाय बेबा सोर सेंग्रामोन आं सिनायाहाय महरालाय मोजांथारमोन बेखायनोथ' हारसिं बेराय नोङो ओरैनोबा जर जुलुम खालामनानै हाबा लाग्राबो दङनो आरो खायसेबा बुथारहैग्राबो दङनो मादै दोनबो नागिरदोंमोन आंसो दोनबो जायाखै है थ'दो
फैदो जुलि सोरनि हुकुम सोर थिनदों बेखौ बिसिम लाबोनो आं नोंनि फिसा आफा बिफानि मोन्थाया आंनावबो दं जुलि नोंखौ मा बुंनाय जायामोन सि लाजायाखिसै नोङो फैला बुरियाव उन्दुग्रा मानसिया सुनानै बिसिना नागिरनो ओंखारलां बिनिफ्राय आंनि न'आव सेकेन्डबो हाबनो मोना नाथाय आफा गैजारोङि मानसिया नोंनि साननायाव मानसि नङाथ' गैजारोङिनाव आखल गैयाथ' नों बिसोरखौ जुनाद सानदोंब्ला नोंबो मासे जुनाद आफा हिनजाव नों आंखौ फोरोंनो नाङा ओंखारलां नों बिनिफ्राय नोंहा बे न'आव जायगा गैया आफा नों आंखौ दिनै होखारनो हानायसिम फैबाय बास होखार नाथाय नों आंखौ दिनै नोंनि फिसा नङा होननानै मानो बुंनो हायाखै आदा रिन्दाव आदा बुंदो मानो बुंनो हायाखै नोंलाय फिसाखौ आंनि नङा होननानै बे बोहैनाय दै दाहारखौ माबोरै होबथानो नोंलाय खबरदार बांद्राय लाइन होयोब्ला नोंखौबो डाइभर्स खालामनाय जागोन इसिबां मोजां मोनलायनायखौ मानो होबथानांगौब्रा नंगौलै आंबो गोसोखौ एसे मोजां मोनखाथाराखैलै ओइ रैखाथि बिलिफां नैलाय सोरबा हिनजाव खारगासिनो दं ए बेथ' माबा मोनसे जाथाय जाथारदों जानो हागौलै थ' माबार जुलि नों मा जादों जुलि मा जादों जों ना खिथाना जुलि जोंथ' दङ ना जुलि बेथ' रिन्दावथार जुलि बेथ' रिन्दावथार रिन्दाव नोंखौ गाबज्रिगासिनो दं जुलि औ जों जुलिखौ खारबाय थानाय नुनानै हमथानानै लाखिदों जुलि लोगोफोर आं जुलिखौ लानानै गुबुन दाबसे जायगायाव थांनोसै नोंसोर जेरै दं बिब्दिनो मावै दाङैल' थांनानै थादो जों नोंसिनि दुखुखौ बुजिबाय रिन्दाव नाथाय मोनसे खोथा रिन्दाव नों जोंनि थांनानै थानायनि लामा दिन्थिग्रा गुरु जानानै थाबाय बै समाव नोंनो जोंखौ आबाद मावनो थाखाय सेल्फ हेल्प ग्रुप दानाय कपारेटिभ ससाइटि दानाय गोबां लामा दिन्थिबोबाय बैफोर समाव माब्लाबानो सिमांना मोगथां बारलांनानै जों दा रांनि बिगोमाबो जानो हाबाय बाथ्राया सैथो लोगोफोर बै समाव आं नोंसोरखौ लामा दिन्थिदोंमोन दानिया नोंसोरबो गुबुनखौ फोरोंदोलाय होमब्ला नोंथ' हादरा जौगागोन नोंसोर थाथ'दो उनाव लोगो मोनफिनगोन जों थांदिनि जागोन रिन्दाव नोंनि गोजोनानो जोंनिबो गोजोन फै जुलि आइदे आं आइ जुलिखौसो नायनो लुबैथारदोंमोन बहा थांखो बोरो माला फैगोन नों बेफोरखौ सानबाय थायोबा बेरामा बारा जागोन बिमा आं गाबोन सोरखौबाफोर रिन्दावनिसिम खौरां लानो थिनहरसिगोन आं देहाखौ बारासो मोनसिनबायहाय बिफा आदा बाजैया लोमजादों औ फंबाय ख्रो गोबावसै जिराय फंबाय जिराय जिरायनाय माने आदा मा जाखो फंबाय ना माबाफोर खोनादों औ आदा रिन्दावा जुलिखौ बहाबा दोनखालांबायनो मा औ आदा बिमा एसे दै हम बिमा एसे दै हम मा जाखो बाजै मा जाखो याला नों बाजैखौ मा खालामहरखो दै हम बिमा दै हम बाजै नों सिरि नुथो बाजै जों बेखौ आदा जाहोनो नागिरदों बाजै नों सिरि नुथो बाजै नों सिरि नुथो
नोंथाङाथ' आंनि बिजनेसखौ मिथिखागौ नांगौ समाव नोंथाङा नांगौ बायदि आंखौ मदद होबानो जाबाय नोंथां मागुर आन्दाजथिङा थिगै दंखायो दे नाथाय जों सांग्राङै आवगायनाया गाहाम नामा रावबो मिथिल' माव नङाब्ला बयबो मिथियोब्ला जोंहा एसे प्रब्लेम दङ न' नोंथाङा बेखौबो जेबो गिनांगौ गैया आं डिसि एसपि गासिबो लिंक लाखाजोबनाय गासिबो कन्टेक्ट खालामखाजोबनाय अब्लाथ' मोजाङानो मोनसे गिदिर खामानि दङ बेखौ साक्सेस जाबानो आङो नोंथांनो 1L हरगासिनो दङ दे जागोन दे बिदि ओइ लोगोफोर जों बेल' पेमेन्टजों फसायलालै हेट नङा माथोब्रा नंगौलै बेल' पेमेन्टजों बोरै मावनांगौब्रा Hei, खामानि मावो दा मा खालामदों नोंसोरलाय? हेट पेमेन्टखौ बारायबा जों खामानिखौ मावालै ना लोगोफोर दरमाहा बारायनांगौ मेरगाव बे मानसिया बोना लाबो हाय थु हरैला ओइ दिलै खेमा खालामदोलै आंखौ दरमाहा बारायनांगौ नोंनो दरमाहा बारायनांगौ नोंनो बे मानसिखौ दानो जिउ फोजोब मा दहायलै आंखौ मा खालामदोलै आंखौ मा खालामदोब्रा दहायलै मा बारायनांगौ मेरगाव बे गोथैखौ बाहेरायाव आनफैहै सार गारिया लाखि सार गारिया लाखि आंनि फंबायखौ सोरबा बुथारबाय स्टिल इन्डास्ट्रियाव खामानि मावोमोन बे खामानिया थारैनो मागुरनि फाव जानो हागौ र' आं फैगासिनो दं मा खौरां इन्सपेक्टर बाबु जेराव मोनामनाय दङ बेवहायसो पुलिसा फैयो घुस व्हाट ननसेन्स सानदों नामा नोङो घुस जानानै नोंथांनि खामानियाव मदद होगोन नोंनि इन्डास्ट्रियाव साबेसे लेबार मावो बेखौसो हिसाब लानो फैदों इन्सपेक्टर बाबु नोंथाङा मा गोर्दोन गोग्लैदों गोर्दोन गोग्लैनायखायनोथ' फैदों बे स्टिल इन्डास्ट्रियल नङा बियो मोनसे गें सासे मानसिनि जिउ फोजोबनायाखि नों नङा होनना बुंनो हागोन हेल' आं मागुर बस बुंदों आच्छा आंनि सासे लेबारा न'आव थांनानै सोरजोंबा गावथारजादों नंगौ नामा बेखौनो इन्सपेक्टर बाबुआ आंखौसो नारसिनगासिनो दङ सार नोङो अफिसाव जागोन सार नों मा बुजिनो इन्सपेक्टर बाबु